Hey guys, खुलुमबाय लोगोसे आंनि Sanjanavlog channel गासिखौबो फिन खेबसे बरायनाय थाबाय। So guys, जोङो साननैसो सिगाङाव 2021 आव बेरायनो थांदोंमोन आरो जोङो ओमफ्राय बेयावनो आं मोननैसो क्लिप्स भिडिअ लानायफोर दङमोन ओमफ्राय आं बेखौनो नोंसोरजों शेयार खालामनो सानदों। So नोंथांमोना साननो हागौ मा जायगा बियो होननानै। So बे जायगाया जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि इको राइन' रिजर्ट ओमफ्राय बेनि खाथियावनो ट्री हाउसबो दङ। So guys जों बेयावनो थांदोंमोन आरो बेरायनो। So बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय ओमफ्राय जेबो भिडिअबो होनो गैया नालाय जेबो भिडिअबो खालामनाय जायाखै ओमफ्राय लोगोफोर बेखौनो होबाय आङो। So नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला नायबानो जाबाय बे भिडिअखौ। So लोगोफोर नायदो नै बिराद मोजां जायगाया बिराद फ्रेश जायगा बिराद मोजां थान्दा बार नाङो थांबाथाय फैफिननो बायो आरो लोगोफोर। So नायदो नोंथांमोनाबो फैयाखैबा फैनो हागोन बिराद मोजांखा। So लोगोफोर नायलांबाय थादो। बे टाइमाव आं भिडिअबो लानो रोङामोन भिडिअबो खालामामोन ओमफ्राय लोगोफोर बेखिना मोननैखौल' लानो मोनदों आरो लोगोफोर। बिराद जायगाया गुवारमोन जायगाया ओमफ्राय भिडिअ लानोबो बिराद मोजां नांगौमोन लोगोफोर। So सानसे थांफिननांगोन। So नायलांबाय थादो। So guys भिडिअखौ एसेब्लाबो नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखैब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां नांदोंब्ला शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर। So गासिबो बिदिनो सापर्ट खालामगोन होननानै आसा थाबाय। So लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय so thanks for watching लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।